आङो गासिबो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय आरो रायजो राजाफोरनो बयनोबो खुलुमनाय हरनाय जाबाय। जोङो दिनै फैगौ जे लकसभा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि थांखिया मा जागोन बेखौ जों दिनै बुंफोरनानै होनो सानदों। जे फैगौ जानाखि लकसभा बिसायख'थि बेयो बर' हारिनि थाखाय जोबोर क्रुसियेल, बियो जोबोर गोब्राब, बियो आरो बर' हारि थांनाय थैनायनि प्रश्नजों बे नांजाबफानाय। दा फैगौ बिसायख'थियाव जुदि जों मोजाङै बाहागो लानानै जुदि जोंनि बे क्रुसियेल बिसायख'थियाव जों देरहासार जानो हायाब्ला जोङो जाथिया जोबस्रांगोन। बेखौ जों दिनै बयबो कनसियास मानसिफ्रा मिथिखासिगौ। दा मानो क्रुसियेल बे बिसायख'थिया? बे जाबाय दिनै जोंनि जायनाखि मोनखानाय बिटिसि 6 सिडुल, बे बिटिसि 6 सिडुला जोबनो थांगासिनो दङ। दा जोंहा मोनसे स्लेब ब्लेब रायजो मोनखाबायमोन, 3079टा गामिखौ लानानै बिटिसि, आरो बे बिटिसिआव जोंहा 4 जिल्लाबो जाबायमोन, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। दा बे 4 जिल्लानि क्षमता बे बिटिसिआवनो दंमोन। आरो बे बिटिसिआव जोंहा चिफ डेपुटि चिफ बिसोरनो खुङोमोन, बिसोरनो फान्डनि जेबो जोंहा रांखावरिनि क्षमता बे 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै हरनाय जादोंमोन। दा बेजोंनो जोंहा मोनसे माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बे गोहोखौ जों मोन्दोंमोन। खिन्थु जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै जोंनि बे 6 सिडुल बिटिसि गोहोआ दिनै जोब्बाय। दा जोंनि बिटिसिनि मोननायनि उनाव बर'फ्रा जौगादोंमोन, लामा सामा जादोंमोन, स्कुल कलेज जादोंमोन, इउनिभार्सिटि जादोंमोन, जोंहा मेडिकेल कलेज जादोंमोन, CIT जादोंमोन, जायगा जायगा गोबां जोंहा माने बिदिनो दालां लामा जादों, इनफ्रास्ट्राकचार फैदों। दिल्ली बादियाव जोंहा गेस्ट हाउस जादों, केलकाता बादियाव गेस्ट हाउस जादों, आरो बिदिनो सिलिगुरि बादियाव गेस्ट हाउस जादों। दा दिनै जोंनि बे डेभेलपमेन्ट, जोंनि जौगानाय, बेखौ नुनानै दिनै हिंसा खालामनानै जोंनि बिटिसिखौ बोरै सिफायनो बेखौ नारा जुजिनानै नैबे जायनाखि 2020 27 फेब्रुवारियाव जा बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलनि क्षमताखौ सेस खालामनाय जाबाय। आरो नैबे जायनाखि 2020 27 फेब्रुवारि जायनाखि बिटिआर सुक्ति, बे सुक्तियानो बर' हारि बुथारनाय सुक्ति बियो। दा बे सुक्तिजों जोंनि गोहोआ जोबलांबाय। बेखायनो बे गोहोखौ जों लाखिनोब्ला, जोंनि बिटिसिनि जायनाखि गोहो, 6 सिडुलनि गोहो, बेखौ लाखिनोब्ला जोङो बयबो रायजो राजा दायथ' लानांगोन। आरो फैगौ इलेक्सनाव जाय बे बिटिसिखौ लाबोदोंमोन आरो बे बिटिसिखौ लाबोनानै जायफ्रा खुंदोंमोन, जोंनाव डेभेलपमेन्ट लाबोदों, जौगानाय लाबोदों, बे बिटिसि लाबोग्रा हाग्रामा महिलारिनि जायनाखि केन्डिडेट, बिपिएफनि केन्डिडेट खाम्फा बरगयारी, दा बेखौनो जों बिदिन्थि महरै जोङो नांगोल सुबायाव बयबो भट होनांगौ। आरो लोगोसे उदालगुरि दरं बे समस्तियावबो जों दुर्गादास बर'खौनो भट होनांगौ होननानै जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ अपेन डिक्लार होयो। आरो उफाय गैया, जों जाथिखौ गाबथारनांगौ। बे जाथिनि थैनाय थांनायनि बाथ्रा, बे साधारन मोनसे इलेक्सन नङा बियो। आरो बे इलेक्सना सोरबा IBS स्किम मोननायनि नङा बियो, सोरबा माने IYनि स्किम मोनै, अरुण'दयनि स्किम मोननाय बेखौ बोराबलायनायनि बे इलेक्सन नङा बेयो। जोंनि मेइन उद्देश्य जागोन जोंनि बे 6 सिडुल पावारखौ जों बोरै गाबथानो। आरो जों बे 6 सिडुलखौ जों मोन्दोंमोन, बिटिसिखौ जों मोन्दोंमोन, गोबां सेक्रिफाइस, गोबां मानसि थैलायनाय, गोबां माने अयथासार जानाय, बेखौ बेनि दारै जों मोन्दोंमोन। दा जोङो दिनै बेखौ जों खोमाना लायोब्ला, जोङो बे मानसि जे जोंहा मुंख्लं जालांबाय, थैलांबाय, दा बिसोरनि अफिसार जोंनो नांगोन रायजोफोर। बेनिखायनो जोङो दिनै थिरां खालामबाय जे जोङो 6 सिडुलनि गोहोखौ लाखिनो थाखाय जोंहा फैगौ इलेक्सनाव जों नांगोल सुबायाव भट नांगौ, बेनो थिरां जों खालामबाय। आरो UPPLखौ मानो भट नाङा, ट्रेक्टराव मानो भट नाङा, जों बेबो खारना जाबाय, बिसोरो माने रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। बिटिआर सुक्ति लाबोनानै बिटिसिनि क्षमताखौ बिसोरो सेस खालामगासिनो दङ। दा गथिखे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सिफायग्रा हान्जाखौ जों सिनायनानै जों बिसोरनो भट नाङा। आरो जों रायजोफोर जाति बुथारनायनि दायनिगिरि जों रावबो जानो नाङा, रायजोफ्रा बिनि अंशिदार जानो नाङा। नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद, अर्थात बर'नि माहारियारि आफादगिरि उदाङै UPPLखौ सापर्ट जानायनि खोथा बुंदों, बे बेलायाव मा बुंगोन? दा लासिं सिं जाबाय डिफेन बर'नि रला। दा डिफेन बर' बादि जातीय आफादनि सासे प्रेसिडेन्टआ जातिनि खोथा बुंनांगौमोन, जातिनि थाखाय बाथ्रा बुंनांगौमोन, दिनै बे जातिनि थाखाय बाथ्रा बुङाखिसै। दिनै बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ दिनै बे फानबाय बियो। दिनै बे देवानि बादि दिनै BJPनि जे केम्पेइन खालामगासिनो दं लासिं सिं, दिनै जे
बर' जाथिनि थाखाय जानाखि सुक्ति खालामनानै बिटिआरआ बे जे फ्लप जाबाय जायाखिसै बेखौ बिसोर बुंफैनो हाया बिसोर जेबो बुंनो हाया दा दिनै एर'प्लेन गाखो जे बिजेपिनि केन्डिडेटनि माने जानानै भट होनो खावलायदों बे लासिं सिं आरो बे उपेन्द्र ब्रह्मनि जानाखि आदर्श बेखौ फाननाय जाबाय बेखौ माने गाफेनाय जाबाय बेखायनो जों बिनि जानाखि रल डिफेन्स बर'नि जानाखि रल बेखौ मुगैयो जों बेखौ माने निन्दा खालामो दा दिनै डिफेन्स बर'आ रायजो राजानि सिगाङाव बुंफैनांगौ खैफोदथि फैनांगौ खेंफोरथि फै जे रन्जन दैमारिया मानो जेलनिफ्राय दाबो गवाखै बुंफै एनडिपिनि मानसिफोरनि केसा दाबो मानो उद्र जायाखै बुंफै एनडिपिनि रिहेबिलिटेसन बाथ्रा दंमोन बेबो मानो जायाखै बुंफै बेखौ मानो बुंनो हाया दिनै बिसोरनि केसा उद्र जानांगौमोन मानो जायाखै दिनै गोबां एनडिपि मानसिया दिनै जेल जागासिनो दङ थांनाय बाराव एमबाथाय जेल जाबाय आरो नै दा जों खोनाबाय बिबिदैया नागिर जागासिनो दङ दा साफा साफा जेल जाबसिन थांगासिनो दङ बेफोरखौ दिनै माने खेंफोरथि नागै आरो दिनै जानाखि पेकेज लाबोदों होनना बुंदों डिफेन्स बर'आ दुगा दुसि बुंगासिनो दङ जे बिराद गिदिर गिदिर पेकेज लाबोबाय जोङो माने बड'फा इउएन ब्रह्मनि इउनिभार्सिटि लाबोदों पेकेजाव होनना बुंदों बेखौथ' लिरना होबाय जाया होननानै लिरना होबाय एनआइटि लाबोगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना एनआइटिबो जाला बिटिसिआव बेखौ लिरना होबाय दिनै माने रेल फेक्टरि दाब्बा बानायनायनि जानाखि सुक्ति लाबोदोंमोन बेबो जाला होननानै लिरना होबाय डिस्ट्रिक्टफ्राव दिनै माबा खालामनायनि खोथा नवोदया स्कुल खुलिनाय खोथा बेखौ जाया होननानै लिरना होबाय आरो जों दिनै स्पर्टस इउनिभार्सिटि साइनि बेखौ जाया होननानै दिनै गभर्नमेन्टआ लिरना होबाय दिनै बे बाथ्राखौ डिफेन्स बर'आ मानो रायजो राजानि सिगाङाव बुंनो हायाखै बेखौ दिनै मानो खेंफोरथि होनो हायाखै आरो दिनै 10टा जायनाखि माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय बाथ्रा बुंदों बेबो जाया बेखौ लिरना होबाय दिनै बेफोरखौ बुंफै डिफेन्स बर' बेखौ नों दिनै बुंनो हायाखै दिनै बिटिसि 6 दला जोब्बाय दिनै बेखौ नों बुंनो हायाखै अथ'स नों एर'प्लेन गाखो नों दिनै माने बिजेपिनि जानानै केम्पेन खालामबाय नों देवानि नङा सारा मा जाखो नोंलाय डिफेन्स बर' नों एकदम बर' जाथिनि देवानि नोङो बर' जाथिनि नों देवानि बर' जाथिनि गोथार मोनसे जातीय आफाद फरायसा आफादखौ दिनै फानबाय नों सेवाय हेंगा खालामबाय नों दिनै नों बिटिसिनि गामि दानखौनो नागिरनानै बिटिसि जानाखि मोनखानाय 3000 माने 89टा गामि बेखौ दानखौनो नागिरनानै नों दिनै मोनसे सुक्ति लाबोबाय दा दिनै नों बुंदों दिनै बेखौ रिप्लाइ गैया नोंहा मानो दानखौनो नागिरखो बेखौ रिप्लाइ गैया नों दिनै रायजोनि सिगाङाव बुंनो हादों जे बिदि सुक्ति जायाखैनो डिफेन्स बर'आ बुंदों बिदि सुक्ति खालामाखै आरो जा लिरदों सुक्ति बे माने नंखायसो लिरदों एथ' थगायसुला डिफेन्स बर'आ बेखायनो जों दिनै फैगौ इलेक्सनाव बे डिफेन्स बर'मोन बादि मानसिनि खोथा लानानै जों रायजोफ्रा आन्दायनो नाङा आरो जोङो अबेबा स्किम मोननाय मोनै बेखौ लानानै जोंनि माने आन्दायनो नाङा जोङो जाथिखौ गाबथानांगौ जाथि देरसिन बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जाथि गाबथानो थाखाय बे 6 सिडुलखौ रैखा खालामनायनि सार्थ'आव जों बयबो नैबे जायनाखि बिपिएफ हानजानि पार्टी नांगोल छबियाव खाम्फा बरगयारी आरो लोगोसे दरं उदालगुरियाव दुर्गादास बर' बेखौ भट नांगौ होननानै जों रायजो राजाखौ बयखौबो जोङो बड'लेण्ड जनायजों सुसामोन जानानै खावलायहरो दा रायजोफोर बे दिलीप सयखिया दरं उदालगुरिनि जानाखि बिजाथि बे बर'नि जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेहा बर' बिरोधि बियो दा बिजेपिनि केन्डिडेट बियो दा बिनि जानानै डिफेन्स बर'आ जे एर'प्लेन गाखोनानै गिदिंदों भट होनो थिनदों लासिं सिं गावहानो केन्डिडेट दंखायो बे जायगायाव बर' केन्डिडेट दुर्गादास बर' बेनो बे होननो थिननो हाया लासिं सिं आरो जों बिजेपिनि खुनु माने केन्डिडेटनो बर'फ्रा भट होनो नाङा जेखि धोरोमनि मानसिया मानो भट होनो नाङा दा दिनै बिजेपिया ट्राइबेल रिजार्भेसन खथाखौ दाननो नागिरगासिनो दं बुंगासिनो दं अपेन बुंगासिनो दं खुला खुलि बे ट्राइबेल रिजार्भेसन थानायनि थाखायनो इन्डियाआव कास्ट सिस्टेमा फैदों गावस्रा असे जाथिनि गेजेराव भेदभाब फैदों होनना बुंदों माने नरेन्द्र मदिया दा उथे बेबायदि सरकारनो बेबायदि सरकारनि केन्डिडेटनो जों मानो भट होनो जों रावबो होनो नाङा आरो दिनै बे नरेन्द्र मदिनि बिजेपि सरकारानो दिनै इउपिपिएलजों लोगो लानानै जोंनि मोनखानाय 6 सिडुलनि गोहो बिटिसिनि गोहो बेखौ फोजोबनो नागिरदों दा उथे जों मानो बिसोरनो भट होनो दा रायजोफोर गथिखे जोङो बयबो बिसोरनि केन्डिडेटनो इउपिपिएलनि केन्डिडेटनो बिजेपिनि केन्डिडेटनो जों भट नाङा फैगौ भटआव नांगोलनो भट हो बिपिएफनिनो पार्टी केन्डिडेट नांगोलनो भट हो जों बेखौ बयबो खावलायहरो